आबै फैगोन मामा फैगोन र' आबै सना गाबा फैगोन आं नोंनि मामाखौ लिंहरदों ना नोंनि मामाया फैगोन गाबा आबै सना आं दं न'हाय आं दं गाबा आबै गाबा फै हाबबोदो जोमै सोर फैदो नै बेसेबां अनथावथाव आंनि फिसाजोआ आयै आबै सना ओइ जोमै आबैया गाबगासिनो सोरखौथो लिंहरदों सोरथो फैदों नै आबै फिसाखौ लाग्रोदो अ आंनि मामा नों गाबनानै दङ मामा नों दा गाबनाङा नों दा मिनि नायलाय आंनि उनाव नायहर सोर फैदों नोंखौ नायनो सना नोंनि आयं फैदों आरो नोंनि बाबा फैदों माथो नोंसोरो बिदिब्ला सफैमारबाय औ फैबाय आं फैबाय हारे माथो नोंसोरो गाबबायसो ओइ नोंसोरलाय मानोथो गाबखो आयौ जोमै मानोबा नोंनि फिसानि मोखांखौ नुनानै नोंनि फिसानि सेहेराखौ नुनानै जा गाबनोसो ओंखारबाय आं आयौ मासे अनथावथाव अलंबार नोंलाय मा फिसाजोखौ नुनानै जेबो बुंथारला मा बुंनो जादों आं खुगानिफ्राय जेबो रावानो ओंखाराखै मानोबा जोबोद गाबनोसो लुबैबाय आं नायलाय गासैबो आंनि फिसौनि मोखांखौ नाय आंनि फिसौनि मोखाङा माब्लाबाबो बिदि मिनिसोरां नङामोन दिनै बिफानि मोखां नुनाय लोगो लोगो बिफानि माथो खोनानाय लोगो लोगो आंनि फिसौनि मोखाङाव बेसेबांनो मिनि हाले जावैसो नोंखौथ' आं दा मा बुंनो नों फैनायखौलाय आंलाय दालाय रंजानांगौ मिनिनांगौ जाखो ना रागा जोंनांगौ जाखो नोंखौलाय दा आङो रायनांगौ जाखो ना बरायनांगौ जाखो सोरबा बेबायदि जायोहाय हौवा मानसिया बिफा जानो नागिरदोंब्ला दायित्व रोंनांगौ दायित्व बुजिनांगौ बेबायदि हिनजावनि उदैयाव गथ' दोननानै हिनजावखौ बेबायदि आलाय सिलाय खालामा नङा हिनजावा गथ' जाहांहां बे समावथ' नोङो हिनजावनि सायाव थानांगौ ना हाबाब नोंखौसो नुबाय आङो फिसा जागोमालायलांबाय फिसायानो देरलायलांबाय दिनैसो नुजाफैदों दालाय नोंलाय गावखौलाय मा होननानै सिनायथि होनो नों आंनि फिसाजो आं नोंनि बाबा होननानै नों गावखौ बुंनानै लानो ना मा ना सिरि दलरि थांफिनो आंखौ निमाहा होदो आयै आंहा जोबोद गोरोन्थि जाबाय औ आं जोमैखौ हारसिं दोननो नाङामोन नाथाय आंबोथ' मिथियाना जोमैहादि सम जासिगोन होननानै आं सानदों मा आरो सम दंबावो अब्लाबो आं गोसोआव मानियाखै फैदोंमोनबो आं फैनानै नोंसोरखौ नुयैखाय आं थांफिनदों आंथ' मिथियामोन ना जे जोमैया हस्पिटालाव दंहैयो रावखौबो नुयैलाय आं न'आव थांफिनदों आयै दालाय मानोथो बुंबाय थाखो बेफोर खोथाखौ दाथ' फैबायना नायफैबाय जेबो दा बुंसै दे आयै औ नंगौ अलंबारा फैनायमोन अलंबारल' नङा जोंबो फैदोंमोन नाथाय जोङो नोंसोरखौ रावखौबो लोगो मोनैलाय जोङो थांफिनबाय आरो जोंथ' मिथियामोन ना जे हस्पिटालाव दंहैयो जों सानदों मा बबेयावबा थांदों बिसोरो रावखौबो लोगो मोनैलाय जों न'आव थांफिनबाय न'आव थांखांनायनि उनावसो जों खबर मोनो आरो खबरखौ मोननाय लोगो लोगो जों दसे समबो थायासै न'आव खोनानाय लोगो लोगो जों खारबोदों दे मोजाङानो जाबाय फैबाय गाज्रि दा मोनसै जाबायसो आं बिमा नालाय सिन्था जालायलाङो बेनिखायनो आं रागाजोंनो फंफा फंनै बुंफ्लांलायलांबाय गाज्रि दा मोनसै दे हनै गथ'आ नायदो आं नोंसोरनि थाखाय जानाय लोंनाय जुगार खालामहैनि मामा ओइ अलंबार नायदो हनै फिसाजोआ देरगोमालायलांबाय राव होदो फिसाजोजों खेलायदो फिसाजोखौ बामदो जोमै मा राव होग्रोनो जादों आंनि फिसाजोनो बबे रावजों रायदावग्रोनो जादों बबे आखाइजों बिलिदग्रोनो जादों फिसाजोनि मोदोमाव आं दे एथ'ग्राब समायना फिसाजो मोनबाय हाबा आं गावखौनो फोथायनोनो हायाखै मामा सना नै आं नोंनो मा लाबोदों नायलाय नोंनि थाखाय आं गोदान गस्ला लानानै फैदों आइ सना औ नै आंबो लाबोदों नोंनि थाखाय न
बा मालायसो आंनि फिसाजोनो थाखाय बिनि आयंआ बिनि बाबाया गोबां गस्ला लाबोदों जानांगौ। मामा नों बोराबदों? अलंबार नोंनि अननाया फिसाजोनि थाखाय थोजासे जायाखै, बिनिखायनो फिसाजोआ हनै बोराबनाय मडेलाव दङ। नों अननो रोङाखै दाबो। औ दानि गथ'फोरा उन्दैब्लाबो मा जानो हागौ बिसोरो रायलायनो रोङा, जानो हागौ बिसोरो खोन्थानो रोङा नांगौफोरखौ, थेवबो बिसोरनि आत्माफोरा गिदिर। बिसोरो बोराबनोबो रोङो आरो बिसोरो अननायखौबो सिनायो आरो बिसोरो रागा जोंनायखौबो मिथियो। नंगौ आरो सना, नों आंखौ बोराबदों। आइ एम सरि सना, आंखौ निमाहा हो। आं नोंनि बाबा, आं नोंखौ जोबोद अनगोन, नोंखौ जोबोद अनगोन, नोंखौ आं जोबोद अनगोन। आइ सना आंखौ खनसे नायदो। हाबा आंनि फिसाजोआ होमबा बोरामारदोंसोमोन बिफाखौ। नायलाय अननाय लोगो लोगो बिफाखौ माबायदि नायखो। हाबाब मासो गथ' बेलाय। जोमै फिसाजो मोनबाय, मोजाङानो जाबाय दे। नाथायबा हले फिसाजोफोरा एसे सैतान जायोहाय उन्दै गथ' समाव। जोंहानि इसायाबो माबायदिमोन नुबाय दा, नोंथ' नुबोखानाय। फराय होनबाबो फराया, माबा मोनसे थिनब्लाबो लाया, जाबायदि अख्रा जाखायो, ओरैबायदि थाव थेलेफा जाखायो उन्दै समाव हिन्जावसा गथ'फोरबाथाय। जाथों आंनि फिसाजोआ जि जायो जाथों, आं बेखौ माब्लाबाबो फंसेबो राया, बेखौ माब्लाबाबो आं दुखु होआ। बेखौ आं ओरैबायदि अनगोन जे बे बुहुमाव रावबो बिफाफोरा फिसाजोनो बेबायदि अननायखौनो होफेराखै। जाबाय दे दासो मानिबा जोनोम जानाय समावबा फैयासै। बेसेबां खस्थ' मोनदों आं हारसिं, बेसेबां नोंखौ नागिरदोंमोन, नोंथ' मिथियासै। जाबाय दे जोमै, थांखांनाय बाथ्राखौ बुंनो नांला, फैबाय थानाय समफोरनि खोथाखौसो सानदो। औ नाथाय अलंबार मोनसे खोथा नङा। ओइ जोमै, दा अलंबार होननानै दा बुंसै, ओइ बिफा होननानै बुंदो, अब्लासो समायसिनसिनगोन। जेरै आङो देरहाखौ ओइ बिफा होननानै बुङो आरो देरहायाबो आंखौ मालाबा ओइ इसा बिमा आरो मालाबा बिमा होननानै लोङो। बेफोरबायदि लिंलायबासो माबा मोनसे मोजांसिन नाङो आरो। नोंखौथ' देरहाया जेनेबा इसा बिमा होननानै बुङो, आंखौलाय सोरनि बिमा होननानै लिंगोन, मा मुं दोनगोन? दाथ' जोंहा मुंखौनो दोननाय जायाखैना। आं अलंबारखौनो नेनानै दङमोन, अलंबारा जेब्ला फैगोन अब्लासो नामखौ दोनगोन होननानै। औ जोमै, जोंनि फिसाजोखौ मा नाम दोनगोन? नायलाय मामा सनाया आंखौनो जा नायबाय थाबाय। नायगोनथ' आरो, बिफा नालाय। जोनोमनिफ्राय नुवाखैथ', बिनिखायनो नोंखौ मोजाङैनो नायना लाखादों आरो बे आंनि बिफा होननानै। जोमै, आयं फिसानि नामखौ मा दोनगोन नों सायख'नानै दोनबाय? गैयाथ', आं जेबो सायख'नानै दोनाखै। देलाय आंनि फिसाजोनि थाखाय मोनसे मोजां मुं सायख'। जुदि नोंसोर बिमा बिफाया बेखौनो दोनगोन होननानै सानोब्ला आं मोनसे मुं सायख'दोंमोन, खोनासंगोन ना? देलाय दैजिया माब्रै जागोन? फिसाजोआथ' जा अनथावथाव, बिनि महरखौ नायनानै आङो दैजि नाम दोनबाय। मोजां जागोन ना? दैजि? औ दैजि। नोंसोरो मा सानो? हामाथ' नङा। आंथ' खोनानो मोजांखौनो मोनदों। आरो गासै नामखौनो दोनजेननायाव मोजां खोनाया, जेब्ला गाबज्रिबाय थागोन अब्लासो मोजां खोनालांगोन। दैजि। दे बिफा, नोंबो राजिब्लालाय बेखौनो दोननोसै। औ दैजि, आंबो बेखौनो फसायबाय, बेखौनो दोननोसै जोंनि फिसाजोखौ। आइ सना, नोंनि बाबा आरो नोंनि आयं हिन्जाव आरो आं नोंखौ दिनैनिफ्राय गाबज्रिनो थाखाय नोंनि नामखौ दैजि दोननाय जाबाय दे आइ सना। नोंनि नामा दिनैनिफ्राय दैजि जागोन ना आइ? बे दा रायलायनो रोङा, जेबो नंला दे, दैजियानो जाबाय। आयं दैजि। दैजि मामा। दैजि अ मोजाङानो खोनादोंथ'। दे अलंबार, नों बेयावनो थालांदो, साननैसो बेयाव थानानै बिमा फिसाखौ न'आव लानानै थांब्लानो जाबाय। आं न'आव थांग्रोनोसै आरो आङो
गासैनोबो खबर हैनोसै गामियाव आरो इसामोननोबो आं खोन्थाहैनोसै। ओइ बहा थांनो नागिरदों? फैनायाव जमा फैबाय, थांनायाव हारसिं थांगोन? थांनो मोना, दिनैनि दिनाव रावबो थांनो मोना। जों ज'नो ओंखाम जागोन, दिनै ज' जोंनि न'आवनो थागोन आरो जोङो गाबोन गासैबो ज'यैनो न'आव थांनोसै। जोमै, नोंथ' मिथिखायो दा न'खरनि अबस्थाखौ। दाउ बिमा सासे दङ, दिनै थाङाब्ला दाउ बिमाया ओरैबायदि गदेरगोन मिथिखायो दा नोङो, नाम गाबज्रियाबाबो जासिगोन। आं मोनथिदों दे, नोंसोरो मुं खारियाखैब्लाबो आइखौनो बुंदों नङासै? बाद हो, गिनो नाङा बेखौ, आं दङ। दे बिदिब्लालाय दिनै हरसेखौ थालांनानै गाबोन फुङावनो ओंखारलांनोसै न' जमाहै। आयु हाबाब, नोंसोर थांनायनि खोथा रायलायबायानो। आयु, आं बोरै आबै फिसाखौ हगार हरनांगौ जाखो? नाङा आरो सानैसो थाबाव। हाबाब, एथ' अन्थाव बाथाव फिसौखौ आंलाय बोरै हगार हरनांगौ जाखो? सानैसो था, आं हगार हरा दानो। आयै, नोंथ' आंनि फिसाजोखौ नुखाबाय, दा नोंनि न'आवनो एथ' गोबाव थायोब्ला आंनि होजोंनि न'खरनि मानसिफ्रालाय माला नुगोन? नों जेरै अननो आरो जेरै नायनो लुबैयो, बिसोरबोथ' बिदिनो अननो नायनो लुबैनानै दङ ना? जों गाबोन थांनोसै आरो जोङो नांगौब्ला साननैसोनि उनावनो फैफिनगोन। दे, थांनायनि खोथाया गाबोन जासिगोन, अखा नायग्रोनो होदो। थां, आं डाइनिंआव ओंखाम खुरनानै दोनबाय नोंसोर साथामा जाहैग्रोदो। नोंसोर ओंखाम जासान्दि आं आबै फिसौजों थानि। फैदो, ओंखाम जाना लाग्रोनोसै। हाबाब आबै, नोंहालाय माथो थफ्ला थफ्लि मोनसोबाय? नायनि नोंनो माबायदि गस्ला होफैदों? नोंनि बाबा आरो नोंनि आयंआ बोरो